Hai लोगोफोर नै दिन जों ओंखारलायबाय आरोना बिराद देलायलायनानै आरो दख'ना गोदान गानलायनानै जा हान्सिकायाबो देलायदो आरोना ओमफ्राय नै इसा परजायानो थफ्ला थफ्लि लानानै ओंखारदो आरो बेग लानानै ओइहाय हान्सिकाया नैहाय नै हान्सिकाया टपि गानदो पाटियाला पेन गानदो नै थांगोन ओमफ्राय आं नै बेग सेग लाखादो बिराद बुस्थु लाबाय माने जों बिराद गोजानाव थांगोन आरोना गोजानाव माने रङिया थांनो नागिरदों जोंना हाबा जानाय सिस्टारनि बिनानावनि हाबा आरो जोंहा मादैनि फिसाजोनि हाबा बेनिफ्राय जों फैफिनला आरो हर जागोन नालाय जिहेतु हाबाखौ इयावनो दानगोन ओमफ्राय बयबो फेमिलि फैजोबदों आंबो थांसै होनना नायनोसै आरो ओमफ्राय दासो थांनो नागिरदों आरो एसे खामानिबो दंमोन फुङाव थांनो सानदोंमोन हादिया ओमफ्राय दा जोङो थांबाय दं होमबा देखायनोसै जोंहानि बिनानावनि हाबाया माबायदि खालामदों माबायदि देखायनोसै एसे देखायनो सेस्था खालामनि मा होनो नै जोंहा सालायग्राया सालायबाय दङ दावखोबाय दं जोंहा हान्थियाव थांगोन ना गरिबनि लास्ट मानो दहायलाय नोङो मानसिफोर थाबायनाय नाय इमान जाम दिनै माने जों दाबो रङिया हाबनाय लामाखौनो मोनाखै आरो ना मा होनो माने मिटिं दंमोननो दि लास्ट ओरैबायदि जामाव फसिছো এই জামত ফচিছো আমি এতিয়ালৈকে আমি গৈয়ে পোৱা নাই জয় গুৰু শংকৰ এই জয় গুৰু শংকৰनि দিনে লাষ্ট मोन ओरैबायदि ভিৰ जामानो जाम मानसिफोर थांसोदों बेयावनो जादों बिराद जाम ओंखायनो बेयावनो फैदो गुबै मारै जानो फैदा मोनालायबाय फैदो मोजां नोंसोरो नै ini mau dilanang udah yang ini bilang gitu nah jadi berapa ikut aja deh nैबे बुब्लि खैना गोदान नैबे बिमायं नैबे मादैया नै नैबे बर्सा नैबे आनै गिदिर साहा लाबोदों जा मोजाङै निमखि जा दै इउटुब चेनेल दङ नामा Budaknaवबो मामार खोन्दो बाजा मादों थानावबो सोंहर थादो दादो बाथ्राखौ फरायहरदों आंखौन फैजाबांगोन बेफोरबो जाबोगोन Bye.
आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा जिबि आरो हाबासालियाव जथुमनाय आइ आफा रायजो जाबाय नालाय अमा मा जादों अमा only and darling अनलाइन बस मिया बये नोंलाय मा मोनजाखो अमा नोंनाबो अमा Terus